Bwskangni 12 November salmariwo Tipra Mothani Luajima bai Lukuthwm Panda Astabal Thwngkhola o songsajakna thangai tongmani kognotui Kokthum Panda o achukha Mandai West Political District ni Tony Deborma. Media partner Khumpui te Kokthum press no जों दिनै प्रेस मिट खायनो नांखा कारनखा दिनै फाइनाय 12 तारिख नभेम्बर 2022 आ सालमारियाव जों वेस्ट डिस्ट्रिक्ट नि Tipra Motha ni जों आरो कुथुम बायनायनि को आ कुथुम लाखिनि जों दले पाले जतन थानान बागै दिनै वेस्ट डिस्ट्रिक्ट नि आं प्रेसिडेंट तै आनि लोगिसं वाइस प्रेसिडेंट सेक्रेटारि फोरमनि याक्तै आं नंनो कयहरजाबो दिनै फाइनाय 12 तारिख जे मास गैदारिं दिनै Astabal मयदानो आमनो सक्सेस खायनाय बागै शुद्ध वेस्ट डिस्ट्रिक्ट है सारा त्रिपुरानी जो तो चीनी तिप्रासा वारियर्स Tipra Motha ni वारियर्स नौनो कोई जाओ के सालायावै हलायावै बुखाबाय तिप्रासानि थांनानै लामा आमनो जों शान्तिनि जतन पाले पाले थाङै जों आरो बुथुमबायनांथुन जों आरो जों 1 लाख खनै जोंनो टार्गेट माने जों ताबुक सायमाखा जों 1,30,000 रक जों बर' कारिनानि बागै जों सायथुजाक ताइ आमो सक्सेस जों खालामनाय हायनि बागै गुबुननि नाहारमु ताइ तिप्रासानि जे थिनांनि लामा आमो कायसानो जोंनि ग्रेटार तिप्रा ओ ग्रेटार तिप्रानो साननानि बागै चिनियाव Lukuthwm Panda आ पान्डावो आमसाइनि ताइ ओ डिस्ट्रिक्टनि जतो ताबते पक्षनो कयबिनो कुथुम खाकुफुरबाय चिनि जे नाहारमुनो जों खप्लाय खायनायनि बागै जों थांसांगै आरो थाङै पाले पाले जों आजागा जे Lukuthwm 1 लाख से पाने गोबां बा जेबो बांनानै खाखायो अब ब डिमान्डते ब बिसिनते Lukuthwm खुंनानै चिनि कायसेनो डिमान्ड सिंगल चिनि डिमान्ड आमोखो चिनि ग्रेटार तिप्राले चिनि थांनानै कायसेनो लामा ओ हावो कुसुम दंबाय थानायनि गाय जों चिनि ग्रेटार तिप्राले नांगौ आमो मायखाय चिनि बस ताबो जे 20 ता दफानि जों साखसांसं दंमानि जों कमरि थानाय 2026 निफ्राय जों जतन सायमानो आरो सयरिनाय आजाबो जों कमरि थानाय जों गुनिसे किसान सिंते फिसा खुबुन थाखाय चिनि सिनिमानि सानताय माताय मुसा मांगला हायनो बागै किरुबै जों तिप्रासा ते चिनि लोगि जों बुगरा जों फान्डि दङ ग्रेटार तिप्रा सानते